एग्जाम्पल है। हमारे देश जो है एक डेमोक्रेटिक स्टेट है और डेमोक्रेटिक एक स्टेट कंट्री है, एक देश है। क्योंकि हम लोग लड़ने के लिए रेडी है, हम लोग हिम्मत है। ये डिक्टेटरशिप, ये कम्युनल पॉलिटिक्स, ये सब से हम लोग जो सब थक गया। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव जोबोद इम्पर्टेन्ट आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। तो लोगोफोर नैबे आपडेटानो जागोन जो फैबाय थानाय विधानसभा इलेक्शन, आसाम एसेम्बलि इलेक्शननि माखासे बाथ्राखौ लानानै आं नोंथांमोनजों गोबां माखासे बाथ्रा सावरायगोन। तो जोंनि बिटिसि काउन्सिलनि अनगायै जोंनि आसामनि सिङावनो थानाय जितु डिमा हासाव, बे डिमा हासावनि माखासे इलेक्शन बा पलिटिक्स आपडेट आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो नागिरदों। तो जों बयबो खोनागासिनो दङ, मिथिगासिनो दङ जे आसाम विधानसभा इलेक्शना एप्रिल दानावनो जानो थांगासिनो आरो बेखौ खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनदों जे बैसागोनि सिगांनो जाथारगोन होननानै। दा बेखौ अफिसियेलि आपडेटखौ मोनथिनाय जायाखै आरो। दा बिनि फिक्स डेटआ माब्ला जागोन बेखौ फोसावनाय जायाखै नालाय, दा बेखौ डाइरेक्टलि बबे तारिखआव जागोन बेखौ मिथिया। तो नैबे समाव आं जे आपडेटखौ होनो नागिरदों नोंथांमोना जोबोद इन्टारेस्टिं मोनगोन आरो जोबोद मोनथिनो गोनां। जाय नोंथांमोना मिथिगौ डिमा हासावआव जे गोदान मोनसे पार्टी, जे एनपिपि पार्टी जे दाफुंनानै लादों। स' बे थांखियानो जाहैबाय एनपिपि, नेशनेल पिपल पार्टी। नेशनेल पिपल पार्टी जे एनपिपि पार्टीया जे ना कंग्रेस ना बिजेपि बेनिफ्राय गोजान थानानै रिजनेल पलिटिक्स पार्टीया जे मोनसे थांखिजों 6 सिडिउलाव जे गावनि गोहोखौ बाहायनो मोननाय, 6 सिडिउलाव जे गावनि जितु रैखाथि गैयि बायदि जाना दं, जे ट्राइबेलफोरा बा माखासे थागिबिफ्रा जे गावनि मोन्थाइखौ खोमाना लानो गोनां जादों, बेनि रैखाथि हिसाबै बेनि माखासे थामोनथाफोरखौ संदाननानै बिथांमोना नैबे एनपिपि नेशनेल पिपल पार्टीखौ दानानै लादों होननानै स' डिमा हासावनि डिमासा लिडार दानियल लांथासा बिथाङा फोरमायदों। आरो बे एनपिपि पार्टी दाफुंनायाव मेघालयनि सीएम कनराड सांबा, जेरैहाय मेघालयआव एनपिपि पार्टीनि जितु गभर्नमेन्ट दङ, बे गभर्नमेन्टनि जे सीएम कनराड सांबा बिथाङा फैदोंमोन, चिफ मिनिस्टारा। आरो त्रिपुरानि लिडार जाय प्रदीप विक्रम मानेकिया देबबर्मन, बिथांखौ नर्थ इस्टआव महाराजाबो होननानै बुङो आरो बुबाग्रा होननानै मिथियो। दा बिथांमोना फैनानै माखासे बे एनपिपि पार्टीनि सुबुं रिलियाव गोबां माखासे बाथ्रा फोरमायलांदोंमोन। दा बेखौ लानानै दानियल लांथासा बिथाङा मा फोरमायदों आरो कनराड सांबानि ससे भिडिअखौ आं नोंथांमोननो नैबे गेजेराव होलांगोन, नोंथांमोना नायग्रो। Conrad Sarkozy declared NPP new leader, Sri Ravinatha J.K. Boha, formally inducted you in the party. मुझे कभी नहीं लगा कि ऐसे छोटी छोटी चीजों में दखलंदाजी की जाएगी कि मेरे हेलीकॉप्टर को यहां पर लैंड करने के लिए परमिशन भी नहीं दिया जाएगा। बहुत दुख की बात है। मैं किसी के खिलाफ नहीं बोल रहा, लेकिन मैंने देखा है कि राजनीति में, पॉलिटिक्स में और एडमिनिस्ट्रेशन में ऐसी छोटी छोटी चीजें नहीं होती। मैं सिर्फ ये कहना चाहता हूं, ये एक बहुत गलत एग्जाम्पल है, बहुत गलत एग्जाम्पल है। हमारे देश जो है एक डेमोक्रेटिक स्टेट है और डेमोक्रेटिक एक स्टेट कंट्री है, एक देश है। डेमोक्रेसी में अलग अलग पॉलिटिकल पार्टीज आएंगे, सबका राइट है कैंपेन करने के लिए, और यहां पे जिनका गवर्नमेंट होता है उनका काम है कि जहां जहां नेसेसरी परमिशन देने चाहिए वो मिलनी चाहिए। लेकिन आज इन छोटी छोटी बातों में भी कुछ लोगों को परेशानी होती है। मैं इसके बारे में ज्यादा कुछ नहीं बोलना चाहूंगा, लेकिन बड़ा दुख होता है कि आज राजनीति इस छोटे और लो लेवल तक गिर चुकी है। एनपीपी बीजेपी का बी टीम है। ये कांग्रेस लोग चिल्ला चिल्ला के बोल रहा है डिमा हासाव में, जब से हम लोग ने नेशनल पीपल्स पार्टी एनपीपी को लॉन्च किया है डिमा हासाव में। लेकिन सच्चाई तो ये है कि कांग्रेस ही हो गया है बीजेपी का बी टीम।
सब समय में हम लोग को देखने को मिलता है इलेक्शन के सामने में कांग्रेस का लीडर्स लोग बीजेपी जाके ज्वाइन हो जाता है। लास्ट एमएससी इलेक्शन में भी डिमा हसाओ में कांग्रेस की तरफ से 6 कैंडिडेट बीजेपी ज्वाइन कर लिया, और अभी हम लोग को देखने मिला है कि फॉर्मर प्रेसिडेंट आसाम प्रदेश कांग्रेस कमेटी का भूपेन बोरा ही ज्वाइन हो गया अभी बीजेपी, ठीक इलेक्शन का आगे में। हम पहला में वार्न करा रहा कितना साल पहले अबाउट भूपेन बोरा, लेकिन आप लोगों ने सुना नहीं उस टाइम में हमारा बात, तो इसलिए हम बोलता है कि कांग्रेस का जो वोटर्स लोग है, आप लोग अगर आपका वोट वेस्ट करना नहीं मांगता है, स्पेशली डिमा हसाओ में, कांग्रेस को इस बार नहीं, एनपीपी को, हम लोग का पार्टी को वोट दो, क्योंकि हम लोग को लड़ने के लिए रेडी है, हम लोग को हिम्मत है। ये डिक्टेटरशिप, ये कम्युनल पॉलिटिक्स, ये सब से हम लोग जो सब थक गया, उसको अगर आप लोग लड़ाई करने मांगता है तो इस बार कांग्रेस नहीं, इस बार एनपीपी को सपोर्ट करो। अगर हम लोग को डेनियल लांगडासा आज के दिन में अगर बी टीम होता रहा बीजेपी का, तो सब मीटिंग में हमरा बात ही क्यों उठाता रहा। काउंसिल का सीएम, काउंसिल का ईएम, एमएससी लेक्चर में ज्यादा टाइम तो हमारा बारे में ही बोलते हैं, लेकिन एक चीज हम बोलने मांगता, हमको बहुत अच्छा लगा। थैंक यू। हम लोग को बीजेपी का जितना लीडर्स लोग है, नया पार्टी है, इतना बड़ा बड़ा मीटिंग हम लोग बार बार करने नहीं सकता, लेकिन गांव का वाला लोग हमारा बारे में सुनने मांगता है, हमको देखने मांगता, हमारा बात सुनने मांगता, हमारा नाम सुनने मांगता। तो आप लोग इतना पैसा खर्चा करके, बीजेपी का पैसा खर्चा करके आप लोग मीटिंग में ज्यादा टाइम डेनियल लांगडासा के बारे में बोलता, तो हमको फ्री पब्लिसिटी जो देते हैं उसके लिए बहुत बहुत धन्यवाद। आप लोगों को आशीर्वाद से हमको फ्री पब्लिसिटी मिलते है। थारैनो बुजिबाय। स' नोंथांमोना मिथिखादों जे जोंनि आसामनि सिङावनो थानाय जितु डिमा हासाव, गासै आसामावनो मोनफ्रोमबो जिल्लायावनो आसाम बिधान सभा इलेक्शननि दोहौआ जाबोगासिनो दङ। जोंनि बिटिसि ओनसोलावबो दोहौआ जाबोगासिनो दङ। नाथाय डिमा हासावआव ओरैबायदि मोनसे हिदान्त लादों, ओरैबायदि मोनसे थांखि लादों, जिहेतु 6 सिडिउलनि गोहो, जितु 6 सिडिउलनि पावार आरो थामोनथा रैखाथि ट्राइबेल हारिनि जे रैखाथिया खमायलांदों, बेखौ रैखा खालामनो, बेखौ लाखिनो थाखाय, 6 सिडिउलनि गोहोखौ लाखिनो थाखाय बिथांमोना रिजनेल पलिटिक्स पार्टी दानानै गावनो गावनि बिथायाव, गावनि जायगायाव खामानि मावनो मोननाय, गावनि जे थासारिखौ गावनो रैखा खालामनो हानायनि जे मोनसे थांखिजोंसो बिथांमोना एनपीपी नेशनेल पिपल पार्टी बिथांमोना गठन खालामनो हादों। आरो नेशनेल पिपल पार्टी एनपीपी पार्टीया अलरेडि गभर्नमेन्टबो दंखायो मेघालयआव, आरो बे मेघालयनि चिफ मिनिस्टारा फैनानै डिमा हासाव जोंनि आसामाव बिथांमोना केम्पिं खालामफैगासिनो। आरो प्रदीप विक्रम मानिकिया देबबर्मन थानसानि दैदेनगिरि, दा बिथांमोना फैनानै दानियल लांगडासा बिथांखौ फुल सापर्ट होफैगासिनो, जिहेतु एनपीपी पार्टीया डिमा हासावआव 100% देरहासार जानो हानायनि। दा नैबे खौरांखौ जों मोनथिगासिनो दङ। तो जोबोर मोजां माखासे इनिशिएटिभखौ लागासिनो दं, जाय नर्थ इस्टनि मेघालय, मिजोराम, नागालेण्ड, त्रिपुरा, बिसोरनि जाय दैदेनगिरिफोर दङ, माखासे फरायसा आफादफोर दङ, बिथांमोना वान नर्थ इस्ट खालामनायनि जेसेबांखिनि ट्राइबेल इन्डिजिनियास पिपलफोर दङ, बिसोरखौ वान नर्थ इस्ट खालामनायनि जे मोनसे थांखि लादों। बे थांखिजोंनो बिथांमोना मोनसे रिजनेल पलिटिक्स पार्टी दानानै, थ' थांनाय साननैसो जे डिमा हासावआव एनपीपी पार्टी गठन खालामनायाव जे गिदिर मोनसे सुबुं रिलि जादोंमोन, बेवहाय प्रदीप विक्रम मानिकिया देबबर्मा, दा बिथाङा बुंदोंमोन जे दिनै जोङो बीजेपीजों थाफानानै बा कंग्रेसजों थाफानानै जोङो जोंनि गोहोखौ माने गैया खालामना लानो गोनां जायो। दा बेखायनो जोङो नेशनेल पलिटिक्स पार्टीजों थाफानायनि अनगायै जों रिजनेल पलिटिक्स पार्टी दानानै जों देरहाहोनानै जोंनि बिथायावनो, जोंनि जायगायावनो, जोंनि हायावनो जोङो गाव गावनि फिसाफोरखौ, गावनि लाइमोनफोरखौ, गावनि गथ'फोरखौ जे सासे एसएस अफिसार, एपीएस अफिसार, यूपीएस अफिसार, आईएएस अफिसार, दा चिफ सेक्रेटारि, बेफोरबायदि खालामनायनि जों थांखि, गावनि जायगायावनो जों बेफोरबायदि थांखिखौ लानांगौ। नाथाय जोङो सोरबा नेशनेल पलिटिक्स पार्टीजों थाफानानै फिदिंजाबाय थानो दरखार गैया। दा बेफोरबायदि थांखिजों बिथांमोना एनपीपी पार्टीखौ डिमा हासावआवबो दाफुंफैबाय। आरो बे डिमा हासावआ ओरैबायदि स्ट्रं, दा दानियल लांगडासानि थाखाय बयबो हाजार हाजार मानसिफ्रा डिमा हासावआव एनपीपी पार्टीयाव भट होनो थाखाय आरो बीजेपी कंग्रेसखौ हारायहोनो थाखाय बिथांमोना थांखि लादों। आरो थ' नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो फोरमायनो हागोन। जिहेतु जोंनि बिटिसिआव नोंथांमोना नुदों, जोंनि बिटिसि काउन्सिलाव जे मोननै रिजनेल पलिटिक्स पार्टी दङ, थ' मोनसेयाथ' बिराद गोजाम, मोनसेया बांद्राय माने दासो एसे स्ट्रंनिफ्राय स्ट्रं माने जाबोगासिनो दङ। माने
गोरानिफ्राय गोरा जाबोगासिनो दङ इउपिपिएल पार्टी आरो बिपिएल पार्टीयाथ' गोबां माने गभर्नमेन्टबो दाबोखानाय पार्टी नालाय गोजाम पार्टी आरो दा बिथांमोना जि गाव हारसिंनो सोरखार दानो हानाय खेमता मोनोब्लाबो माने सोरबा नेशनेल पलिटिक्स पार्टीजों थांफानो गोनां जायो माने गावनि गोहोखौ गाव बाहायनो हाया दा बेफोरबायदि जोंनि काउन्सिलखौ नुनो मोनो थ' आसा खालामो फैबाय थानाय समाव जोंनि जिथु काउन्सिलाबो जोंनि बिटिसि ओनसोलाबो नर्थ इस्टआव जेरैबायदि वान नर्थ इस्ट खालामनाय जि ट्राइबेल इन्डिजिनास ट्राइबेलखौ जि खौसे खालामनानै थांना थानायनि जे मोन्थायफोरखौ गावनो कब्जा खालामना लानो हानायनि जे थांखिखौ लानानै बिथांमोना आवगायलांनो नागिरदों जोंनि जे बिटिसि ओनसोलावबो बेफोरबायदि जाहैनो हानायनि मोनसे थांखि जाहैनायाव जों बयबो आफसोस